हाय लोगोफोर, आं दिनै चिरां जायगानि आमटेका गामियाव थांगोन गुमैमोनजों लोगोसे नायलांबाय थागोन थ' भिडिअफोरखौ दिनैनिखौ। गुड मर्निं गाइस, बङाइगाव रोड बेसेबां मोजां ने फुं नालाय लामाया ओरैबायदि बरिया आरोना, गारिफोराबो खुब खम, भिरबो गैया। भिडिअखौ नोंसोर लोगोफोर नोंसोरो डिसक्राइब खालामालासेनो नायलांबाय थागोन आरोना। आंजों लोगोसे आंनि सासे लोगो दं, सानैसो दंबावो, दा खिथिगोन आं, नोंसोर नायलांबानो जाबाय। एक्सिडेन्ट लोगोफोर, एक्सिडेन्ट नै माने बेयाव थांनायनि कारना जादों, बेयाव दावखा फिल्म बेखौ अपेनिं खालामगोन, बेनि थाखाय थांदों आरोना। आंजों लोगोसे दोङो देंखोरानि सिंगार, आरो बे जाबाय रङिया स्टेसन। भिडिअखौ नायलांबाय थागोन आरोना आमटेका सहैजासिम लोगोफोर। दायो जों साहा लोंनो ओंखारदों आरोना। दा सोर सोरखौ लोगो मोनहैगोन, माबायदि जायगाफोरा खिथिगोन आरोना, नायलांगोन। स' लोगोफोर दिनै जानो गोनां माबाया फांसनानो इयावनो जागोन आरोना। फांसन माने दावखा फिल्मखौ अपेनिं खालामगोन आरोना, नैबे दावखाखौ। नै ओरैबायदि उल्टां फाल्टां जानानै दोङो सियारफोरा। दा मोनावथ' मोजां नुखानाय नंला, ओंखायनो आं सानाव बनायना दोनदों आरोना भिडिअखौ। ओमफ्राय दायो मोनावदों बिदि बनायना होनोसै, नायगोन आरोना सोर सिंगारफोरा फैगोन बेखौ आं खिथिगोन आरोना। नै बेबायदि स्टेजआ। बेवाइसोफोरा मोनावनि थाखाय खामानि मावगासिनो। आं सानदोंमोन बेखौ दाउजो खासि दांनानै, खिन्थु नै बेलेग बुस्थुसो नुनो मोनबाय माथो। दाउजो खासिनिफ्रायबो गरनै गोदोर मा बुस्थु थायो बेयो। फांसना जागायजेनलांबाय आरोना, नायलांबाय थादों। Khách không la hay là gì vậy? Không biết nữa.